नालाय बाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअआव आसा खालामनाय थाबाय नोंथांमोनखौ नायगोन होननानै बेनो जाबाय नै दा हिनजाव खारलागासिनो नै खारलायबाय दिनैबो खारलायबाय हौवाया आन्द्रायाव थायो नामा दा गुबुन हौवाजों खारलांलायबाय 4 बोसोरनि गथ' गालांनानै मारै मा साननानै हौवाखौ गारनानै खारनो हाखो फिसाखौ गारनानै खारनो हाखो एसेबो बर' हिनजावफोरनाव साननाय गैला नामा गुबुन हारिजों थाङो बे बर' हौवाफोरखौनो लास्टआव बर'आव फैफिननाङो मा जाखो बियो खारबाय खारनानै थांनोसै सहायनो हालाबाथाय ग्रोब बर' हौवानावनो फैफिननांगौ जायो गारनानैथ' खारनायाथ' खारबाय खारनायनि उनाव मानो बर' हौवाफोरखौ लाफैफिनो साननो गोनां बाथ्राया बेसो गावनि फिसा फिसौखौनो जोनोम होनानै आलाय सिलाय गारनानै खालामसै लास्ट बाराव लाफैफिननोसै बेखौनो मा जानांगौ बियो संसारा बेनो जाबाय बर'फोरनि संसार बर' हिनजावफोरनि संसार जानाया सानफ्रामबो दिनै खोन्थानो रोङा हिनजाव खाराखै होननानै बड'लेण्ड बुब्लिनो बबेबा बड'लेण्ड रादाब दैलि खारनायल' हौवाया गोजानाव फैनानै खामायबाय दिल्ली बेंगालर मुम्बाइ बिदिनो हायद्राबादाव थांबाय आन्ध्रायाव फैबाय नोंसोरखौ जाहोनोसो थाखा खामायनोसो फैदों बेवलाय मानो फिसायखौ गारलांनांगौ खारनांगौ मा दरखार दं मा जारिमिननि थाखाय गारनानै खारखो बिसोर साननो गोनां बाथ्रा हौवाफ्रा आजां गाजां हाथा दैमा मावनानै नोंसोरखौ जाहोगासिनो दङ रसाथ' फोनाङाखै मानो बेफोरबायदि खारनांगौ एसे साननानै नाय नोंसोरबो बर'फ्राबो बर' हिनजावफ्रा माबा गैयि जालांबाय।